हाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे फामिसना चेनेलाव बरायबाय बेजों लोगोसे नोंथांमोनखौ नैबे फेसबुक पासामिता नार्जारियावबो फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैहाय आङो मानि थाखाय रायज्लायदों होनोब्ला जोंहा बिथां आलु किन्तु आङो बै नोंथांमोना जिथुनाखि एसे मा बुंनांगौ जाखो बै आलु आइफवालि पिकनिक स्पटआव लोगो हमग्रा आलु बिखौ होनाखै आङो लोगोफोर नोंथांमोना दि मिन्थिखायो बे हायथाथा एसे हाथाय माबायदि बिथां आलुआदि बुंदों माने बिथांनि बुंनायनि सायाव आं बांद्राय दुखु मोनाखै आलुनि बुंनायाबो माने राइट होनजायो आरोना माने बिथांनि बुंनायाबो एसेबां गाज्रि जायाखै मानो होनोब्ला बेबायदिनो गोबां मानसिफोरा गावखौ बिराद स्मार्ट देखायो बिराद गियानि देखायो कमेन्टफोरनि गेजेराव बुजायनो गोरों सोमजायनो गोरों फैयो किन्तु बैफोरबायदि मानसियानो ओरैबायदि असनमान आरो बेफोरबायदि मानसियानो भाइराल खालामना होग्रा बखिग्रा शेयार खालामो गाज्रि भिडिअ नुयोब्ला बिसोरो बांसिन नायो लोगोफोर मानोना बैफोरबायदि मानसियासो बांसिन बुङो दै बांसिन बुंग्रा मानसिया बैफोरनो आरो जेब्ला माबा मोनसे जाथायफोर जायो अब्ला बैसोर मानसियासो दुगा खोथा ओंखारनोबो फैयो लोगोफोर बेबायदि हुदाखौ आंनि मेगनजोंबो आं नुबोगासिनो दं किन्तु आं बुङाखैमोन आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरावसो आङो बिथां आलुआदि मा खोथा बुंदों नोंथांमोना बे आलुनि बुंनायखौ एसे फंनैसो खोनासंनानै लागोदो आङो होनो हानोसै बिनिफ्राय आं बाद बाखि बुंनांगौखौ आं बिथांनि उनावहाय आं बुंसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायदो आरे मादैमोन किन्तु बे कनजिता बर'खौहाय बेफोरबायदि हमनानै भाइरेल खालामनाया गाज्रि खोथा जादों मानि थाखाय गाज्रि खोथा होननाय बे भिडिअखौ फुनलाय जाबाय किन्तु आलुआ एसे रागा जोंदों दिनैहाय रागाफ्रा दिनै हले एसे बेलेग टाइपनि जागोन स' आरे मादैमोन जोंना जे कनजिता बर'खौहाय जे लागायबाय एक्सुवेलि बेफोरो मोजां जादों लागायनाया किन्तु बेखौ जे भिडिअ बानायनानै जे होलाबायबाय नंगौना नङा एक्सुवेलि होजाखागोन बिथाङाबो सेलेब्रिटि बायदि जाहैबाय नालाय गिदिर मानसि जाहैबाय नंगौना नङा सेलेब्रिटि बायदि जाहैबाय बिनिखायनो मा बिथाङाबो भिडिअ खालामनानै होजाबाय बेयाव दुखु मोनदों एसे मानोना जोंबो सिंगेल जाहैबाय सिंगेल माने बेफोरबायदि भिडिअखौ नुवाबाथाय माने जोंहाबो गोजोना जाहैबाय आरोना ओरैबायदि जाला मासे जालाबायगोन नामाब्रा आंनिबो किन्तु बेयो मा रियालिटि आरोना जों माने जों जाबाय सिंगेल मानसिलै जों जाबाय सिंगेल लन्डा जोंखौ माने रावबो नायसना स' बिनिखायनो जों बेफोरबायदि भिडिअफोरखौबो जों एक्सुवेलि नायनांगौ जायो आरे नायनांगौ जायो मा जों नायखानांगोन बेफोरबायदि भिडिअखौहाय नंगौ नङा आरो सियार खालामग्रायाबो आं आरो नै ओरैजायहाय माने आलुआहाय माने मोसौ बोरमा खावनो फैदों नैबे माने मासे बोरमा दङ नैखौ माने आं खावनो चान्स लागासिनो आरो ओरैजाय नै मोसौफोर दं 10थाफोर नामाथाय माबैसो दं पात्ता गैया ओरैजायबो दं बोरमाफोर माने दा आलुआहाय माने बिराद सिखाव टाइपनि आरोना आलुआहाय माने ओरैबायदि माने खामानि सामानि गैला दिनै सिखाव खावनायफ्रा नै 5 बोसोरनिफ्रायनो खावगासिनो ओमफ्राय ओरैजाय नै मोसौ दङ हो नंगौना नङा माने हाबा जायाबाबो माने फैसा खामायनांगौ जाबाय नालाय सिखाव खावनानै खामायनांसिगोन उपाय गैया नंगौना नङा जोंफोरखौथ' सोर नायो भिडिअआवहाय जोंखौ रावबो नायग्रा गैया खालि भाइरेल भिडिअल' होसोयो आरो जायबा गियान होफैयो बैफोरबायदि मानसिफ्राबो मा खालि भाइरेल भिडिअल' नायनो फैयो माने सायावसो मोजां खिन्थायो आरो वा आं बिराद मोजां आं भाइरेल भिडिअ नाया किन्तु बैफोरबायदि मानसियानो मा बांसिन भाइरेल भिडिअफोरखौहाय शेयार खालामबाय थायो जों मा ओरैनो जों खुला खुलि मानसि जों रावनिबो भिडिअफोरखौ भाइरेलफोरखौहाय एबा जों दख'ना खुला खुलिफोरखौहाय जोङो शेयार खालामा ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय आरो बे आदै मिनिया बे मा बियो एसे नायनानै लालाय इनिखौबो जियानो जा हा माने मा बुङो मानसिफोराहाय भाइरेल जानो थाखायहाय गोबां बायदिसिना खालामो हा गावनि सोलो खिन्थानो नागिरो बायदिसिना माने खिन्थायो आरो बैफोरबायदि भिडिअफोरा जे एक्सुवेलि भाइरेलबो जायो नायग्राफ्रा सोर जों बर'फ्रानो नंगौना नङा शेयार खालामग्राफ्रा सोर लाइक होग्राफ्रा सोर जों बर'फ्रानो मोजां भिडिअ जों मा होनो मोजां भिडिअ एभेलेबल दं आपल'ड होनाय फेसबुकआवहाय मा बे भिडिअखौहाय मा गोबां मानसिफ्रानो नाया ओरैनो स्किप खालामलांबायल' थायो मानि थाखाय बैफोरबायदि मानसिफ्राबो मा बांसिनानो भाइरेल भिडिअ नायनो थाखाय फेसबुकआवहाय जमनानै दं मा खालि मोजां बुस्थु माने ओरैनो मोजां जाफ्लायो आरो कमेन्टफ्रावहाय एबा बुंनायफ्रावहाय किन्तु बैफोरबायदि मानसिफ्राबो मा गोबाङानो भाइरेल भिडिअनि थाखायनो नेनानै थायो ओरैबायदि आरोना सोरबाथ' जोंथ' मा बुङो सोरबाथ' सेंग्रा जा सिख्लायानो जा ससियेल मिडियायाव माने मोनसे बिजनेस जाहैबाय कन्टेक्ट खालामलायग्रा अबाव मोनो अबाव थायो अबाव बैफोर बुस्थुखौहाय बेफोरबायदि खोथा आरो बेयावहाय आरो बारा बुंबाय था बन खालाम साला भाइरेल भिडिअ नायनो फैदों ओमफ्राय मोजां जाफ्लादों वाव बा बिदिनो खालामनांगौ किन्तु बै मानसियाबो मा भाइरेल भिडिअ नायनोसो फैदों ओमफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर जिथुनाखि
जों आइजोफोरनि सायावहाय गोबां गाज्रिखौ नुदों ओमफ्राय बिनि सायावबो आङो बुंनो सानो जोंनि आइजोफोराबो माने दख'ना गाननानै गावनि हारिखौ गाननानै माने बेबायदि गाज्रि भिडिअखौ दाख्लाम अननानै नोङो गावनि हारिनि ड्रेसखौ दाफान आरोना गावनि बर' हारिनि ड्रेसखौ बोखोनो नाङा गुबुन हारिनि ड्रेसजों नों खालामनाया मोनसे खोथा बाहायोब्ला खालामनाङा गाज्रियाथ' आंबो खालामखायो थेवबो बुंबाय आङो बेनिफ्राय लोगोफोर जोंनि हिन्जावफोरनि सायाव बुंनायनि बागै आंबो सासे हौवाखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना नाय नैबे फटकनि सायावहाय बिथाङा दि नै बे दुमब्रांब्रां गावनि आलु दरनै फान्थाव थाइसेखौ लानानै दुमब्रां देखायनानै आरो हिन्जावफोरनि जांगियाबो गानो दै बियो ओरैबायदि फैखोनानै दुमब्रां देखायो बियो बे बिथाङा दि दुमब्रां देखायो बिथाङा दि गावनि ड्रेसखौ गाना दिनै जांगियाल' गानो दिनै हिन्जावफोरा बेबायदि जांगिया गाननानै बेबायदि जांगिया गाननानै जेन'बा भिडिअ लाबोयोब्ला रिल्स बानायोब्ला हिन्जावफोरखौ बेसेबां बखियो हिन्जावफोरानो जा हौवाफ्रानो जा बखियो खिन्थु दिनैहाय हौवाफोराबो इसिबां गाज्रि बानायग्रा दं गाज्रि लेंगुवेजजों बानायग्रा दङ गाज्रि गाननाय जोमनायजों बानायो आरो बे गोजौआव मा लायो बान्दा कफि हिन्जावफोरनि बडिस गानै गानै ब्रा गानै गानै बान्दा कफि सोयो अब्ला बे हौवाफोरनि आखला गाज्रि जायाखै नामा दिनै हिन्जावफोरनि सायावल'दि नुदों हिन्जावफोराबोदि हिन्जावफोरखौल' बुङो खिन्थु बे मानसिया नाय माबायदि खालामो बेबो सासे बर'सो दै बे हौवायाबो सासे बर'सो गुबुन हारि नङा बियो बर' दख'ना गाननाय हिन्जावजोंबो फटक बानायो रिल्स बानायो बे मानसिखौबो नोंथांमोना मा खालामनो सानो जोंनि आइजोफोरनि सायावथ' बिजिरबाय आरो बिजिरनायनि सायावहाय आं गाज्रि बुंगोन बेबो नङा बिजिरदों मोजाङानो जादों बेबायदि मोनफ्रोमबो भिडिअआवनो लान्थि माने गावनि सोलेरखौ देखायजोबखायो देखायनायनि आन्दोआवबो मोनसेबो जेबो सिखोमाखाया बिदि मानसिखौ हमनायनि थाखाय आंबो बुङाखै बा जोंबो गाज्रि जों गावखौनो गाव बाख्नाया खिन्थु आं बै हौवाखौ रागा जोंदों दै मानो जों आइजोफोरनि ड्रेसखौ गाननानै मानो बेबायदि खालामदों बुंलाय दिनै जों आइजोफोरा दिनै जेबो सोदेरनानैबो लाया बान्दा कफिबो जोंनावनो दंखायो नांगौखिनि बुस्थुआ बेखौ गाननानैबो जों होबावाखै होमबाबो बै हौवायादि होदों बे हौवानि सायाव मानो एसेबो एक्सन लायाखै आरो बेखौ मानो कमेन्टआव माबायाखै बेखौ मानो लाइक होदों जोंनि हिन्जावफोरनि सायावल' नायोबाबो जानाय नङा दै माखासे बै हौवाफोरखौबो नायनांगोन मिथिबाय आरो नोंसोर बायदियानो आं बारा गोजाननि मानसिखौबो बुंनो गोसो गैया आं माखासे मानसिखौबो मिन्थिया जोंनि खाथि खालायावनो साखाथि फाखाथि दङ दै एगाव दुइ होनग्रा हान्थुसिम बोखोनायखौ बुस्थु नुलायजासे बोखोदों होननानैबो एदना होग्रा दङ दै खिन्थु हाबनानै नायहैयोब्लासो मिन्थिबायना हाबनानै नायहैयोब्ला मिन्थियो ओरैबायदि आंनि खोमायावबो आंखौबो बुंहरबाय सासे मानसिया हाब माथो नोंनि बुस्थुखौ देखायदोंनो माथो बिदि नुदोंनो लिंकआ हर आंबो नायनि हरलाय होनबाय आं आसरित मोनबाय हाब माब्ला आंनि बुस्थुखौ देखायहरखो सानबाय आं माथो बे हासुग्राखौनो नुजोबथारदोंनो मानसिफोरा माथो बुंसावलादों माथो आंलाय नुवाखै होनबाय होमब्ला बिथांखौ आं डाइरेक्ट लिंक हरबाय नोंथाङा फोथाया नोंथांनि सायाव आं लिंकखौ हरगासिनो अब्ला बिथाङा बुंबाय हाब माथो एसेग्राबनि बेबायदि नुजासिमनिथ' बानायाखै बेखौनो मानसिफोरा ओरैबायदि नुदों होनलायनानै खोन्थाबाय आंनोहाय दा बिहरनाया आं बे खार'नाव बिहरबाय नैबे खोथाखौ बिनिखायनो एगाव दुइ बुंग्रायाबो जोंनि मानसिनिफ्रायनो ओंखारो आरो बेबायदि गाज्रि कमेन्ट होग्राफोरनिफ्राय बे बांसिन गियान गोनां देखायहरग्रा रायहरग्राफ्रासो नाम्बार 1 गुन्दासिन दै सिङाव गुन्दासिन
बै कमेन्टआव मोजां जानानै बुंहरग्रायासो नाम्बार 1 गुन्दा गुन्दिसिन दै सिखावा जेब्लायबो सिखाव बयबो सिखावखा मिन्थिबाय दानि बे जुगाव बयबो सिखाव किन्तु सिखावखौ जेब्लानाखि हमनो बारसिननानै हमनो मोनो होमब्लासो बैयो सिखाव जायो सिं सिं खावबाय थाग्रा ओंखाम ओंख्रि जाखोमाग्राफोरा सिखाव नङा दानि आजिखालि मिन्थिबाय ना मिन्थिबाय नै बेबायदिसो मिन्थिगौ ना आं नाम खारिनानै बुंनो गोसो गैया दै माखासे मानसिफोरखौ किन्तु नै मेगन थाइनैजों आंबो नुनानै दं मिन्थिबाय ना जोंनि आइजोफोरनि सायावल' बिजिरनानैबो जाया हौवाफोरखौबो बुंनांगोन हौवाजों हिन्जावफोरनि सायाव बुंबाय जेब्ला हौवाफोरखौबो गाइड लानांगोन होमब्लासो गोजोनाबो फैगोन आलुनि बुंनायाबो एसेबां मायनि गाज्रि जायाखै नोंथांमोना मिन्थिखागौ मिन्थिबाय ना माखासे नोंसोरनि शेयार खालामना होनायावसो गाज्रि जायो मोजां भिडिअ हो नोंसोरो नायगोन नामा नोंसोरो भिउ खालायना होगोन नामा नोंसोरो माब्लाबाबो भिडिअखौ भिउ खालामा मिन्थिबाय ना मोजांखौ नोंसोरो नै नायजिरबाय बोखोबाय फैलानासो थांबाय जेब्ला गाज्रि होयो फेन्दा नुलायनाय होगोन माबा उथुमाय नुनाय होगोन जालायनानै नायगोन ना नोंसोरो बेबायदि नायनोसै गुबुननो हरनोसै बिथांखौ फेमास खालामनोसै सोरनिफ्राय जायो माखासे नोंसोर नायग्राफोरनिफ्राय जायोब्रा बे भिडिअ भाइरालफोरा मिन्थिबाय ना अब्ला हगारग्रा मानसियाबो समाव साननोसै बिदि होब्लासो माथो भिउ जायो भाइराल जायो होमबाथ' बेबायदि कन्टेन्ट होनो लाबोबाय थानांगोन नै बहा सानो बेबायदियावसो सानो बिनिखायनो नोंसोर गाज्रि भिडिअ नुबा बेखौ शेयारसो खालामना होनो नाङा मिन्थिबाय दा मोजां भिडिअ होदोंब्लासो बेखौसो शेयार खालामनांगौ आरो मानसिखौ बुजायनाया बुनाय सोनायजोंल' जाया मिन्थिबाय ना मानसिखौ बुजायनोब्ला गुरै आखु मोजां माहि रावजोंसो बुजायनांगौ मिन्थिबाय ना अब्लासो मानसिनाव साननो हानाय बुजिनो हानाया फैयो मिन्थिबाय आं बांद्राय बुंनो गोसो गैया लोगोफोर गोबां मानसिखौबो आं माखासे मानसिफोरखौथ' नुबावाखैनोमोन बेबायदि दख'ना फैलानो मोसानाय मानायफोरखौ आङो मैयासो नुसावलानाय जादों आरो माखासे बुरैयाबो दङ दंनायालाय अबयसे होमबाबो आं रावखौबो गाज्रि बुंनो साना बा दुसिनोबो साना किन्तु जों आइजोफोरनि सायावहाय दिनैहाय माखासे मानसिफ्रा बिजिरनानै होनो हाखाबायब्ला रोंबायब्ला दिनै नैबे जांगिन गाननानै दुप्लिकेट कपि सोनानै लानानै जों आइजोफोरनि जांगियाखौबो मानो फेमास खालामदों मानो गानदों सानना नायोब्ला हौवाफोरनियासो गाहायाव दिन्थिजाथावा मिन्थिबाय ना उदैया किन्तु जांगियाल' गानो किन्तु जांगियाल' नंबावा आइजोफोरनि आन्दार पातला पातला बेखौबो गानो बियो मिन्थिबाय ना बिथांखौबो गाइड लानांगौ बिथांखौबो गाइड लानांगोन मिन्थिबाय बिथाङाबो सासे बर'सो